Hello guys. फेसबुकआवदि जेरैबायदि जोहोलाव नार्जारिया जेरैबायदि फट' हगारदों आरो फट' बायदि बायदि रोखोमनि लिरना हगारदों बेफोरखौ हगारना मा मोनदों इयो लाजियाखै नामा जोंखौ रावबो फाननो लाबाखैथ' सासे मानसिखौ ओरैनो दाय होनानै फाननो लाबोदों होनना जोंखौ बुंबाय थादों इमान लासिंसिं खोथा बे जोंनि बिफाबालाय मा जानो जोंखौथ' फाननो लाबोआखै बियो जुदि फाननो लाबोगोन नामा जोंखौ जों आरो जोंनि गोसो बायदिसो फैदों रावबो जोंखौ फानना लाबाखै इमान दिन खरसा पाति होआलासिनो 10,000 होयो मासाव होननानै लाजियाखै नामा नोंनि अयथासाराव खरसा पाति जेबो होयि फरायनाय खरसा पाति होयियाव फरायनाय खरसा पाति होयियानो आं सासे सेकेन्ड इयार फरायनाय फाइनाल एग्जाम होगौमोन आङो दा फाइनाल एग्जाम जाबाय हादों बिनि खरसा पातिखौनो जेबो होआमोन थेवबो बेलेगासो होनानै आंखौ फरायो बेखौनो दा दिनै फैसा होनानै बेबायदि फाननो लाबोदों होनना थगायदों जों जोंनि गोसो बायदिसो फैदों रावबो जोंखौ फाननो लाबाखै जोंखौ खारदोंसो बुंदों नाथाय बिनि जाहोना मा रावबो मिथिया जाहोनखौ मिथिनाय मोनबाथ' रावबो बिदि बुंनाय नङामोन न'नि थोरसि लथा गाबाब्ला हिनजाव मानसिया गथ' गथाय लाना खारा जुदि खारगौमोनबा आइ हारसिं खारगौमोन जुदि आइना गोसथोनाय दंबा नाथाय आंनि सासे गोसथोनाय बोसोरसेनि बारा जाबाय बे गोसथोनाया जायजों आं हाबा जानो गोनां मागोआवनो हाबा जागौमोन आंनि मागो नङा बैसाग एप्रिल दानाव हाबा जागौमोन आं मानो खारनो आरो आं खारदोंमोनबा आइमोनखौ लाबोगौमोन नामा आइमोन जमा फैगौमोन नामा जोङो खाराखै जोंनि डिसिसन मथे खामानि मावना जानो होननासो फैदों बेयाव रावबो जोंखौ फाननो होनना लाना फैयाखै जों आरो फानजायाखैबो इमान जुदि अनोमोनब्ला फिसाखौ हाबा होनो होननानै आंनि बैसागु हाबाया जुदि आइया हारसिं बिमा बिफानि सम्पति लाना हाबा होनांगौ मा खोथा बियो जुदि होमबालाय आइखौ मानो हाबा लादों जुदि नोंनि हिनजाव नङामोनबा जों गथ' गथाय जानो नङामोन जुदि गथ' गथायखौ खांनानै बेबायदि नोंनि फिसा आंनि फिसा होननानै हाबा होनायानो बेनिबा बिनि जायो नामा मा बैसागुआव हाबाखाय माबादोंमोन नामा खारफ्लादोंमोन माथो साननैसोथ' ओंखारलांनायनि साननैसो खामानि मावनो ओंखारलांनायाव आरो माथोखौनो होनना माथो होदोंमोन आइखौ न'आ थांनो बिफा होननायाव दङमोन प्रुफबो दोङो खोनादों गामिनि मानसिफोरबो दंमोन ना मादै दंमोन आरो खामानि मावनो थांनायनि खानबासोथ' मबाइलानो सुसबमोन माथो गदाय होब्लाल' अननाय जाया आरो रावानो गथ' गथाय हाबा जाखांनायनि 20-21 बोसोरनि उनाव अननाय अनैनि जेबो खोथा फैया नाथाय जोंहानि न'खराव फिसाजो हाबा जानो सम जालायलायबाय आंनि हाबाया बैसागाव एप्रिलावमोन आंनि हाबाया बैसागोआव होमबाबो अननाय अनिनि बाथ्रा खोनाबाय थायो आरो गदाय जों रं नाम्बार आरो कन्टिनिउ रं नाम्बार आरो बिनि रं नाम्बार गेलेनाय मेसेजखौ नायनो नामा मेसेजबो दङ बिनि मेसेज आरो आइखौ मा होनो अंगहानि खामगोन इयो अंगहानि खामगोन सानसे समावबाबो अंगहानि खामगोननो मा खोथा बियो गावनि हिनजावखौ सोरबाखि अंगहानि खामो जोंनि बिमासो बियो जोंनि बिमाखौ बेबायदि अयथासार उन्दैनिफ्रायनो इमान बुग्लुं सुग्लुं खालामनाय नुदों फासि होनो होसोजानाय नुदों आरो दाननो होसोजानाय बेफोरखौ माबायदि नायना थागोन जोङो आरो बेबायदि गदाय लाबाय थानानै जोंखौ असनमान खालामबाय थानानै दा ओरैनो जाय आंनि हौवा जागोन बेखौबो असनमान खालामनानै जेबो लाब मोना नोङो मानो होनबा ना दाया नोंनिनो नोंनि बे माबानायखौ बे आइखौ अंगहानि खालामबाय थानो होननायखौ खोनायाखै सानदों नामा मिथियाखै सानदों नामा जों खोनाजोबदों गासिबो खोनादों आरो बिजामादैया हाबा जाखांनायनि उनाव बिजामादैनि न'आव हाबा जाखांनायनि उनाव आलासियानो थांबानो जे आथिं आखाइ दानस'नानै आंनो बिसिनायाव जोथोरा ओंखाम हैगोन बे खोथा नामा
मा खोथा बेफोरो मा खोथा माने आं हाबा जाखांनानै आंनि न'आवनो गावनि बिमायानो आंनि न'आव थांनो मोना गावथ' गाव थांगोनबो जानो हागौ थाबो जानो हागौ खिन्थु गावनि बिमायानो आं गावनि जोनोमगिरि बिमाखौनो गावनि न'आव लांनो हाया मा खोथा बेफोरो माबानिफ्राय आसार दाननिफ्राय डाइरेक्टलि माइरंनि गरसेनिबो दाम होखायाखै गावथ' जाबाय थादों गावखौथ' जेबो होना जोंनि साननायाव बिदि गैयाना आसार दाननिफ्राय डाइरेक्टलि सेंग्रा बायदि देलायनानै आरो माइरं गरसेनि दाम होआलासिनो गथ'फोर फैसा बिबा बे न'खराव फैसा बिनायल' सुखु खालाम गथ'फोरखौनो होननाय मोनसे खोथाया मा खोथा बिलाय दा जोंखौ बेबायदि ससियेल मिडियाआव नाम खाराब खालामनायदों गावनि बेबरखौ सानद्रो नोंनि गियान आखलखौ सानना सान्द्रिजों सालना नायनायनि उनावसो जोंखौ सानना नायहर बेबायदि जोंखौ नंखाय बाखाय खोथाजों बानायनानै जोंखौ फानथिंबाय थानाङा फाननायनि सिगां मास मोनसेनि सिगाङाव मायाव खारना थाहैनायमोन खारनानै जायगाखौ थंखौ नों खिथाफेरदों जिउखौ जेसेबां मा खालामदों नोङो हालाय हाफाय हाद्रि बाला सारना जानानैबो दिनैसिमबो नोंहा गोजोननाय गैया नामा आंनि सायाव दिनै आंनि हाबा जाजेननायनिफ्राय मेगनाव मोदै खुगायाव खुदै दिनैसिम गाबबाबो आगोर मोनाखै आं नोंनि दिनैसिमबो अननानै बिमा होननाय राव फंसे मोनाखै आं होनो थाला माथ्ला होनफ्लानायनो आंखौ लासैनो आंखौ चेलेन्जजों माइबासो लाङो हिनजाव गोदाय होबासो आं अननाय मोनगोननो सासे होआ नङा होबाय गथ' सासेनि उनाव बुनानै होखारहरबाय आरो दा आंखौ मोजां अननानैसो गोदान लाफिननानै मास मोनसेसो लानानै बिबो गाज्रिबा होखारनो होनना आरो बुद्धि बाहायलायबाय दा नै आरो सासे माबा अदालगुरि हाफागावनि सिख्लानो मानो रश्मि आरो सासेया माबानि गफुरनि रं नाम्बार सानैनिबो नाम्बार दंबावोसो आंनाव मेसेज गेलेनाय बास स्टेन्डआव मेसेज गेलेनायखौबो जों स्क्रिनशट खालामना लादों स्टेसनाव बेबो जोंनाव दोङो नों मा बुद्धि बाहायबाय थादों नोंनि बुद्धिया गासैबो जोंनाव हाबजोबना दोङो नों जेसेबां बुद्धि बाहायना आंखौ खर' माथायाव बुलायनानै टाका थुख्राजों खुबैथारनानै थैला लायला खालामदों देगार सुनो नागिरदों बे देगारजों सुनायावबो दरजा बोरैबा खेंफ्लांनो हाया होमबा आंनि गाननाय जोमनाय गुगुलजोबदों दिनै फिसा हिन्जावा हाबसननो मोननायखायसो फिसा हिन्जाव गोदोरा बेनिफ्राय बिमायाबो फैनानै बुंबाय बेबायदिनो खालामना लानोसै नामा हिन्जावखौ दिनै आंनि बिखायाव देगार सोनिसोमोन नोङो दिनै हमबाबो आग्रो मोनाखै आं हमथानायनि उनाव बोरैबा फिसाजाबो हमथानायाव बोरैबा थल्ल' बोरैबा गोजौथिं थांना होबाय गावनि गुस्थिया बौनाय लोगो लोगो होमबासो दद्रबाय बियो दिनै आंखौ बै दिनखालि अहेबाव खैबार सोदों बियो थैहाब थांहाब दिनैसिमबो थैया सामफ्ला जाना दोङो बे आंखौ मालाबा डाक्टारनि ट्रिटमेन्ट लादों बे खर' बुख्लाबदों थैला लायला जादों आङो फिसाजोनि जर जबस्थियाव डाक्टारखानायाव थांदों आं सिलायबो खालामजायाखै दुखुजों जेरै हामो ओरैनो थागोन आङो होननानै इमान जुदि नंखाय नंदोंबा ना इमान जुदि नंखाय दंदोंबा ना खर'नि सिना दाबो दोङो इमान नंखाय नङा बेफोरो अहेबाव जोनायनि ट्रिटमेन्टखौ नायनो नामा मोनगोन गासैबो नंखाय बेनि खोथाया नंखाय बियो फेसबुकाव जोंखौ गाज्रि फानगोन होननानै सिगाङावनो बुंनाय दङ मानो होनबाना बियो जोंखौ नाम खाराब खालामनो नागिरदों आरो नाम खाराब मा सिगाङावनो खालामखाबाय नाम खाराब जों गोसो बायदि फैदों रावबो जोंखौ फाननो लाबाखै बे मोनसे खोथाया राइट बे जोंखौ जेरैबायदि खोथा फानबाय हादों आरो जोङो कल रेकर्डिं खोन्थागोन नोंसोरनो उनाव खोन्थागोन जोङो कल रेकर्डिं बे कल रेकर्डिंआ दं आइखौ अंगहानि खालामगोन नुयो बे कल रेकर्डिंआ दङ आरो सानदों नामा आङो फिसाला सासे उन्दै फिसाजो सासे उन्दै दोङो फरायबाय थागासिनो बिसोरो सासेया 3 क्लासाव सासेया 8आव आं बेखौ बेंग्रा बेंग्रि खालामगोन सानदों नामा आंनि 2 मास थांनानै बा मास मोनथाम मोनब्रैनि उनाव आं एडमिसन खालामनो हानायनि कन्डिसन खालामगोन बिनि जेरैबायदि अयथासार खालामदों आं सहायनो हाला मानो होनबा आं बेयाव थाबाबो आंनि खस्थ' खालामनानैसो आं फोरोंदों बियो जेरैबायदि आंखौ खालामसेयावबो मावसेयावबो आंखौ दिनै बुख्लाब जोख्लाब हरनि साननि ओंखाम खुदैजों मोदैजों जाहोयो आं बोरै सलायनानै न'खरखौ मोजां लाबोनो हानो बिदिबा गथ'आबो बै गथ' हौवासायाबो बिफानि गियान लागोन बिफानि बेगर पाति लागोन दिनै फिसालाखौ सानसे गेमजोंनो दोननो नागिरो फरायनो दा हाथों गावनि गियान बायदि लांजोबनो नागिरो बेनिफ्राय आरो गावथ' गाव सोरांनायनिफ्राय मबाइल फुरा हरनि 5टासिम ओंखामा जि जायगायाव जिरायदों जानायनि उनाव खिनो थांदोंबा बे गेमानो नांफैफिनगोन आरो सानसुनि ओंखामा बे जायगायावनो जाफिनगोन आरो बेयावनो गेम गेलेफिननानै फुरा हरनि रं नाम्बारा फन हरना होबासो 5टासोआव मोनायाव ओंखारलांगोन बियो 8टासो उनाव फैना गेमानो गेम सोरां जाफ्रामखायो उन्दुनो मोना आरो मोनसे खोथा आइखौ हराव दरजा मारि खुमाना ओंखारलांगोन इयो न' सिंनिफ्राय रुमनिफ्राय ओंखारलांनानै
आइखौ दरजा मारिनानै बियो बाहेरायाव फन रायलायबाय थायो आङो बिखौ 2टा 3टासिम नेयोमोन हरनि मानो होनबाना हरनि 2टा 3टासिम खेल नायोमोन जोङो खिन्थु ना बियो डाइरेक्टलि बुंना लाफेराखै खिन्थु जों मिथिगौ गासैबो खोथाखौ मिथिगौ जों मिथियै बायदि थानो गोनां जादों बायद'आव मानो होनबाना बेबायदि उरु टाइपनि जों मटलबि टाइपनि मानसिजों जों नांना लाब गैया जोंखौ प्लिज दा नागिर जोंखौ नागिरनो दा नाजा आरो FIR होयोबा लाब जाया जों जोंनि गोसो मथेसो फैदों लाब जाया रावबो जोंखौ फाननो होनना लाबोआखै आरो ना जाय सापर्ट होगोन ना सापर्ट होबाबो लाब जाया फिलु गैयै मानसियासो होगोन मानो होनबा जाय बुजिया जाय खराव जेबो गैया बिसोर मानसिया सापर्ट होगोन जाय मानसिया बुजिदों सापर्ट होआ जोंनि गोसोआव बेसेबां दुखु दङ जोंसो मिथिगौ जोंनि नखरनि जाथायखौ रावबो मिथिया जों मिथिगौ जों उन्दैनिफ्राय मोननानै जोंनि बिमाया हाबा जानाया 21 बोसोर जाबाय 21-22 बोसोर जाबाय होमबा मानो थाखाय दासिमबो सान्ति गैया राव गोदै फंसे मोना बे बाबानिफ्राय आइनि रावखौ बासियो बियो आइनि रावासो गोदै नङानो गावनि रावा मा गोदै गावनि रावा गोदै मोनबा रावबो बासिनाय माने गाव जुदि आइखौ अनोमोनबा बासिनाय नङामोन बिनि रावखौ पात्ताखौनो लानाय नङामोन खिन्थु बिसो मिथिगौ इमान अनोबा मानो राव बासियो आरो मानो बुयो मानो थाखाय बुयो हप्तासेयाव खनसे बुयोमोन जों उन्दैयाव सिमां नुबानो बुयो आंखौ सिमाङाव बुनाय नुबानो लोंना फैना बुखायो लोङासो होनदों मालाय लोङानोबा दुनियानि जोबाय फाग्ला रुम बियार सेरेब लोङा दाम खमनिखौ सेरेबा दाम खमनि ना बियार लोङो टेंग' लोङो आइबि लोङो रयेल लोङो दामि मानसि आरो जों दाम खमनि मानसि प्लिज जोंखौ दा नागिर आरो सापर्ट दा हो प्लिज मानो होनबा जों मोनसे न'खर दाना जानो फैदों बेयाव जोंखौ डिस्टार्ब दा हो अन्नानै प्लिज आरो बेखौ शेयार खालाम हाजासे शेयार खालाम बयबो नुनाय बायदियै मानो होनबाना जोंखौ रावबो फाननो लाबोआखै प्लिज अन्नानै नै बेयो जाहानि उन्दै बिनानाव आंनि बिनानाव उन्दै रानि जों खोनागोन नाङा प्लिज बे जोंहानि आब' गोदोर प्लिज अन्नानै जोंखौ दा नागिर आरो जोंनि गोसो बायदि फैदों आरो रावबो दा सापर्ट खालामो गैला जाला जादो दे थेवबो खोनासं जोंखौ नागिर रावबो दा सापर्ट हो आरो जोंखौ मानसिखौ थासनो जोंखौ नागिरनायाव रावबो जोंखौ जों मोनसे न'खर दानायाव आरो जोंबो जोंनि गोसो बायदि सोलिदों प्लिज जोंखौ माबा खेला मोन्दों बियो मारै प्लिज जोंखौ नागिरनायाव रावबो सापर्ट होनाङा जों जोंनि गोसो बायदि सिफैदों